हेलो फ्रेंड्स तो दा नोंथांमोना नुनो मोनदों माने जोंनि गहपुर हालामाव मोनसे फिल्म बानायगासिनो दं लोगोफोर माने प्रडिउसर बिथां प्रबिन दा माने सिगांहाय गोबां फिल्म बानायखांबाय माने बिथाङा माने दायनाया सोर फिल्मबो बानायखांबाय बे दायनाया सोर फिल्माव बिथाङा माने एवार्ड मोननो हादों बेस्ट फिल्म एवार्ड मोननो हादों आरोना लोगोफोर तो फ्रेंड्स माने बिथाङा दा 2020 आव मोनसे फिल्म बानायगासिनो दं बे फिल्म नामानो जाबाय गहपुरनि मोदै माने बे गहपुरनि मोदैया माने इं 1983 मायथाइयाव जानाय माखासे जाथायफोर बेफोरखौ गोसोखांनानै माने डकुमेन्ट्री फिल्म बानायनाय जादों आरो लोगोफोर माने बे फिल्माव मोजां जागोन बे 1983 मायथाइ समावथ' जों रावबो गैयामोन जोंनि समानफ्रा माने जों मोनथिनो मोना आरोना 1983 मायथाइयाव मा जानायमोन मा जाथाय जालांनाय हादान सिफाय जेननायसोमोन आरोना लोगोफोर बे समाव बेनिखायनो बे फिल्मा जोबोद गासिबनिबो थाखाय माने जोबोद नायथावना जागोन तो फ्रेंड्स बे गहपुरनि मोदै फिल्मनिनो एक्टर एक्ट्रेस बिथांमोननि इन्ट्रोडक्शनखौ फार्स्टआव नायना लाग्रोदो जोंना नैबे जोंनि बर' फिल्मनि सासे मुंदांखा आर्टिस्ट जायखौ जों एक्ट्रेस होनना मिथियो बिथाङा बिसिम सफैनायनि थांखिया मामोन खुलुमबाय जोङो बेयाव फैनायनि थांखिया जाबाय बे गहपुराव जों दायो मोनसे फिल्म शुटिं खालामगासिनो बे फिल्मनि मुङा जाहैबाय गहपुरनि मोदै 1983 आव जानाय बे गहपुर हालामाव मा जाथाय जाबोदोंमोन बेखौ लानानै जोङो शुटिं खालामनाय जादों ओमफ्राय दा जोंनि लोगोआव गासिबो दंखायो आंनि बे फिल्मनि गासैबो मेम्बार्सफोर आरो दा जोङो शुटिंखौ दिनै बेयावनो लानाय जादोंमोन दिनैनि थाखाय शुटिंआ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथाङा बबेनिफ्राय फैदों बिसिम गोजान जायगानिमोन ना बे जायगानिनोमोन आङो बाक्सानिफ्राय बिसिम फैनाय जादों नोंजों लोगोआव सोरबाफोर फैफादों ना नों हारसिं फैदों आंजों लोगोआव आंनि बिनानाव फैफादों बेबो नोंजों थाखायोमोन आरो ना औ माबाफोर उसुबिदा मोनदों नामा जोंनि नैबे जायगायाव फैनानै माबायदि मोनदों सुबिदा बुंनो थाङोब्लाथ' मानोना बे फिल्मा डकुमेन्टारि फिल्म आरो जों आगोलनि जाबायदि लकेसन नांगौ बेफोरबायदि लकेसन नागिरनायाव एसे खस्थ' मोनदों आरो जिहेतु दा बोथोराबो बिराद गरम आरो माखासे बुस्थुफोरखौ जोङो देखायनो एसे खस्थ' मोनदों आरो काहिनिनि सायाव नोंहा माबाफोर बुंनांगौ दं नामा जिबायदि नोंखौ मेन एक्ट्रेसआव लिंहरदों ना ओरैनो एक्ट्रेसनि साइड रलाव आंनाथ' मेन रलावनो ओमफ्राय आंथ' स्क्रिप्टखौ लानानै जोबोर मोजां मोनदों थेंक इउ आब'निसिम नैबे जोंना जायखौ जों एक्टर होननानै जों दा मिथिनाय मोन्दों बिथाङा गुबै एक्टरनि रलाव लामारदोंना ओरैनो एक्टरनि साइडआव बुंथिना लाथोंसै आंबो बिदिनो दा गुबै रलाव मोन्दों मेन रलावहाय नोंथाङा बे फिल्मनि सायाव एबा बे जिखिनि दा खालामबाय थानाय बे जायगायाव फैनानै नोंथाङा माबायदि मोन्दों फिल्मखौथ' आं लकेल हिसाबै दा जायगायाबो जोंहानि लकेल जायगाखा आङो बिराद मोजां मोन्दों खामानिखौ मावनानै मानो होनबा बेयाव गोबां जारिमिननि खोथा दङ आरो बे जारिमिनखौ दिनै आं रल खालामनो मोननायखाय आं जोबोद गोजोननाय दङ नोंथाङा बे काहिनिनि सायाव माबा मोनसेफोर बुंनांगौ दं नामा काहानियाथ' बै समनि काहानि जोबोद मोजां जागोन दा एसे खस्थ' जादों शुटिंआव बेल' नैबे जोंहा एक्टरा बेनो नामासो मामोनथाय बरुन खुंगुर बसुमतारी बिथाङा बे फिल्माव जि फिल्म गहपुरनि मोदै बे फिल्माव बिथाङा मेन रल मोनदों नैबे बिनानाव मोना जोंहाबो दा एक्ट्रेसनि साइड एक्ट्रेसनि माबायाव मोनदों होनदों नोंसोर बिनानाव मोनाबो बे शुटिंआव फैनानै माबायदि मोनदों दे सासे बुंनायदो मिनिनाङा दे मोजां मोनदों माबाफोर एसे उसुबिदाफोर जादों नामा साइड एक्ट्रेस ना नोंसोरो दे तो फ्रेंड्स बे फिल्म माने गहपुरनि मोदै बे फिल्मखौ बानायनायाव माने जोबोद खस्थ' जादों होननानै बुंदों जोंनि प्रबिन दाया माने प्रडिउसरा मानोना बे फिल्मा माने मोनसे डकुमेन्ट्री फिल्म इं 1983 आव जानाय माखासे जाथायफोर माने गोबां जायगानिफ्राय फैनानै बे जोंनि गहपुर हालामाव हादान सिफायनाय माने मा जादोंमोन बेफोरखौ गोसोखांनानै फिल्म बानायनाय जादों लोगोफोर गासिबो हेल्प खालामनांगोन आरोना बे फिल्म बानायनायाव माने बे फिल्म बानायनायाव जोबोद माने खस्थ' जादों आरोना लोगोफोर माने गोदोथ' 1983 मायथाइयाव गोबां माने जायगाफ्रावनो जोंनि गहपुर हालामाव हाग्राबारिसोमोन माने हादान सिफाय जेननायसोमोन बेनिखायनो
दाथ' गोबां सोलायबाय दानि जुगाथ' माने हाग्रायानो गैस्राया होनजायो बेनिखायनो माने बे फिल्म बानायनायाव माने बिराद माने जायगा जायगा लकेसन नागिरनानै गोबां खस्थ' बानायनाय जादों आरोना लोगोफोर माने आरो काहानियाथ' माने 1983 मायथाइनिसो काहानिखा नालाय माने गोबां माने आबै आबौमोननाव माने नागिर सोंनानै माने बे काहानिखौ लिरनानै माने स्क्रिप्टखौ एसे खस्थ' लिरनाय जादों आरोना लोगोफोर बेनिखायनो माने बे फिल्म बानायनायाव जोबोद खस्थ' जादों आरोना लोगोफोर हानायमानिखौ बिथांमोना नाजादों होननानै बुंदों प्रबिन दाया मानोना गासिबोथ' गोदोनि बायदि एखे जाजोबनाय नंला मानोना दानि जुगा जोबोद सोलायबाय माने गोदोनिफ्राय गोदोथ' 1983 मायथाइ दासिम माने 40 बोसोरसो जाबाय आरोना लोगोफोर दा 2020 सिम 40 बोसोरसो जाफ्रामबाय बेनिखायनो दानि जुगजों माने गोदोनि जुगजोंथ' माने लकेसना मिलाया बेनिखायनो बे फिल्म बानायनायाव माने गासिबो एखे जाजोबनाय नङा आरोना लोगोफोर होमबाबो बिथांमोना हानायमानिखौ मोजां बानायनो नाजागोन होननानै बुंदों लोगोफोर थ' फ्रेन्ड्स नोंथांमोना गासिबो बे फिल्म बानायनायाव सापर्ट खालाम गासिबो नायथार मानोना बे फिल्मा मोनसे डकुमेन्ट्रि फिल्म माने बियो इं 1983 आव जानाय माखासे जाथायफोरखौ गोसोखांथि माने बानायनाय जादों बेनिखायनो गासिबो माने नायनाया गोनांथार आरोना लोगोफोर थ' फ्रेन्ड्स नोंथांमोना बे फिल्म बानायनायाव गासिबो सापर्ट खालाम जाहाथे बे फिल्मा मोजाङै जाफुङो थ' फ्रेन्ड्स नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालाम थ' फ्रेन्ड्स दिनैनि भिडिअआ बेनोमोन बाय